आलफानि गेजेरावबो दिनैनि आपडेटआ जोबोद इम्पर्टेन्ट गाइस जे दिपेन बर' सारा सेन्ट्रेल मिनिस्टारफोरखौबो होख्लायबाय जावसिजोब्बाय अमित शाह बिथांखौबो जावसिबाय हेमन्त बिश्व शर्माखौथ' होनखाबाय जे बुंदों आलफानि गेजेरावबो मोनसे सुक्ति जानानै थांबाय बेयाव सागानगिरि सिगनेटरिसफ्रा जेल जानाङाखसै रन्जन दैमारि सारबादि सावथाल आदिबासिनि गेजेरावबो सुक्ति जानानै थांबाय बिथांमोनाबो सुक्तिखारिफ्रा जेल जानाङाखसै बे खोथाखौ रेफारेन्स लाबोनानै बुंदों नाथाय जोंनि रन्जन दैमारि साराल' मानो दासिमबो गवाखै मा खारन दं इनसाइड व्हाट हेपेन साइलेन्टलि जों बेखौ दांग्रोमनांगौ बे खोथाखौ बिथाङा बुंदों स' आङो भिडिअ क्लिप्स होनो थांगासिनो दं स' बिनि सिगां आं नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायनानै लाग्रोबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं स' अब्ला बिथां दिपेन बर' सार बुंनाय खोथाखौ नायलांदो रन्जन दैमारी और छगराखी जिखिनि प्राक्तन NDP सदस्य चुक्तिर पिছত शांति चुक्ति जीतु सम्पादित हल यार पिছত जीतु चुक्तिर आगते कनभिक्ट करा होइसिल बा जाबजीवन कारादण्ड हिसाबे एटा रायदान दिया होइसिल हे रायदानटु सुप्रीम कोर्टत पुनर आर्जी बा आमी बेलर कारणे आमी आवेदन जनाइছিলো एकेलगे आमी सकलोৱে मिली घৰৰ परियाल प्राक्तन NDP एबसु चुक्ति साक्षरकारी दल संगठन जोआ 18 तारिखे महामान्य उच्चतम न्यायालये এই যে বেলৰ যে আবেদন আছিল হেতু কনসিডাৰ কৰা নাই তেওঁলোকে হেতু পিছুৱাই দিছে পুনৰ আকৌ 2025ত ইয়াৰ কাৰণে শুনানি গ্ৰহণ কৰিম বুলি তেওঁলোকে কৈছে তো ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ দাবী আমাৰ আহ্বান আমি সদায় সেই কথাকে বাৰম্বাৰ কৰিছো যে শান্তি চুক্তি পিছত চুক্তিত যিসকলে স্বাক্ষৰ কৰিছিল স্বাক্ষৰকাৰী আৰু চুক্তিৰ সংগ্ৰামী দল সংগঠনৰ নেতৃবৃন্দ কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰ গুৱাহাটীত যে তেওঁলোকে আবদ্ধ হৈ আছে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰিব লাগে আইনী প্ৰক্ৰিয়া জুডিচিয়েল মেটাৰ যি আছে এটো সময় সাপেক্ষে ইয়াৰ এটা মানে সমাধানৰ সূত্ৰ চৰকাৰে ওলাব লাগে আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো আমি কৈছো অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো কৈছো যে অতি শীঘ্ৰে NIA কোৰ্ট CBI কোৰ্ট কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত থকা ৰঞ্জন দৈমাৰী সহ আন 60-70 গৰাকী যিসকল আছে আপোনালোকে সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে যেহেতু আলফা শান্তি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ এতিয়া জেলত নাই আদিবাসী আৰু সাউতাল চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই আৰু লগতে ডিমাসা কাৰ্বি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই সেই কাৰণে শান্তি যেহেতু চুক্তি হল শান্তি এতিয়া বিৰাজমান আৰু ইয়াৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছো কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক যে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰি দিব লাগে তেওঁলোকে ৰাষ্ট্ৰ আৰু দেশৰ কাৰণে বা ৰাজ্যৰ কাৰণে কোনো তেনেকুৱা বেআইনী কাৰ্যকলাপ তেওঁলোকে আৰু নকৰে কাৰণ চুক্তিত সকলে আবদ্ধ হৈছে অস্ত্ৰ তেওঁলোকে অলৰেডি জমা দিলে এনেকুৱা হিংসাৰ যি এটা পন্থা আছিল এটো তেওঁলোকে অলৰেডি এৰিলে তো ইয়াৰ কাৰণে হেতু চাই পেলাই চৰকাৰে চুক্তিৰ আধাৰত তেওঁলোকক এৰি দিয়াটো চৰকাৰৰ এটা দৃঢ় পদক্ষেপ বুলি মই ক'ব বিচাৰো তেওঁলোকে ল'ব লাগে সেই দৃঢ় পদক্ষেপ ল'ব লাগে स' बे खोथाखौ सावरायनायनि सिगां आङो मोनसे खोथाखौ आङो बुंग्रोनो सानदों जे आं बे भिडिअनि सिगां मोनसे भिडिअ हगारनायावहाय जौ गोरान जौ गिसि माइब्रा जौ बेखौ रायखाङाखसै होननानै बुंदोंमोन नालाय दिपेन बर' सारखौ आरो बिथांनि मोनसे भिडिअ क्लिप्स हगारदोंमोन आं बावहाय बै भिडिअ आरो दा बे भिडिअआव बिथाङा बुंदों नाथाय आं मानो बुङाखै होनदों जेरैबायदि आर'नाइ गामसाखौ इलाबरेटलि बिथाङा बुंदों बे मिटिंआवहाय जौनि खेथ्रआवहाय बेखौ अपेनलि बुंनो हायाखसै आरो आं बेखौसो बुंदों नङाबा बिनि भिडिअ क्लिप्सखौ आं सालायनानै आं बेखौ मिथिखायो बिथाङा बुंदों जाय टेगआव हाबनाय खस्थाखौ नाथाय बै जौनि फारसे जेबो बांद्राय एन्सार होआसै बेखौसो आं बुंदों आरो जेबो नङा बेफोरखौ लेट इट गो थांनो हो जेबो नङा दा खोथाया जाहैबाय नैबे श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथां सारानो आवगोलनिफ्रायनो होनबाय थादों जे शान्ति चुक्ति जाबाय जेला आरो रन्जन दैमारिया सासे बिटिआरनि सागानगिरि सिगनेटरि जाबाय जेला बियो जेलाव थानाङामोन दा शान्ति चुक्ति जाखांनानैबो सासे सिगनेटरिया जेलाव थानांगौबा मा चुक्ति जाखो बे होननानै हाग्रामा महिलारि
साराबो जावले जावले बुंदों बिनि भिडिअ क्लिप्स बा भिडिअफोरखौ नायोबा नुनो मोनगोन नोंथांमोनाबो रायजो राजा आरो आंनि जिबि ब्लग फेमिलि गाइस नोंथांमोन आरो दैदेनगिरि सारमोन दिपेन बर' सार स्पेसियेलि नोंथाङा नुनो मोनगोन बेखौ हाग्रामा महिलारि सार आरो गुबुन गुबुन इन्टेलेक्सुवेल आरो नेताफ्राबो बुंबाय थादों सान्ति सुक्ति होनदों दिनै सान्ति सुक्ति जाखांनायनि उनावहाय बे सान्ति सुक्तिनिनो पिस एकर्डनिनो सिगनेटरिखौ जेलाव सोयोब्ला बेनि मिनिङा बहा थांखो मा सान्ति जाखो होननानै दा बेखौनो दिपेन बर' सारा इलाबरेटलि गोलावै गुवारै बेखौ नै भिडिअ क्लिप्स सालायनायाव नुनो मोनबाय नोंथांमोना बुंबाय दा सारा गोबां लेट जादों बुजिनायाव साननायाव जाय खोथाखौ 3 बोसोर खावसे सिगां बिपिएफनि माखासे नेताफोर आरो गुबुन गुबुन इन्टेलेक्सुवेलफ्रा बुंदों बेखौ दिनैसो बिथाङा बुंनो हाफैदों थारैनो मोनदांफैबाय जे दिनै गुबुन गुबुन जाथि गुबुन गुबुन आफादफ्रा बिग्रायारि आफादानो जाथों सुक्ति खालामखांनायनि उनाव सुक्तिखारिया जेलाव थानाङाखै गदों थाबैनो दा बेवहाय जोंनि रन्जन दैमारि सारा थानांगासिनो दङ बेखौ दिपेन बर' सारा मोनदांबाय अब्ला बुजिनानै लादो सार दिपेन बर' सार आरो बिनि थाखाय ज' मिलायलायनानै खामानि मावदो बाव क्रेडिटनि खोथा गैया ग्राउन्ड लेभेलाव बिरादनो रन्जन दैमारि सारखौ बयबो सावरि बादालि बहाबा लोंनाय जानाय बा माबा मोनसे ओरैनो नों आं जों हाबा खेराइ बायदिसिना खोथाफ्राव रन्जन दैमारि सारखौ गबा हामसिगौ होनो ग्राउन्ड लेभेलनि मानसिफ्रा रायजो राजा आइ आफाया बिथांखौ गबा हामसिगौ होनो आरो बिथांनि बिसि आंगो बिसि फिसालाफोरखौबो नायनो होनो आरो गामि लेभेलनि ग्राउन्ड लेभेलनि ग्रासरुट लेभेलनि सुबुंफ्रा दा बेल'नो दिपेन बर' सार जा जायो बर' हारिनि थैथां मोजाङै खामानि मावलांबानो जाबाय आरो जोंनि मोननैबो रिजनेल पलिटिकेल पार्टिसफ्रा जाहाथे खौसे जायो आं बेखौ दैदेनगिरि सारमोननाव आर'ज गाबबाय आरो जाहाथे बिजेपिखौ मदद दाहोथों कंग्रेसआथ' जोंनियाव खुनु प्रभाब गैखाया दा जोंहा मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टिसफ्रा ज' जानानै फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेक्सनावहाय पलिटिकेल लाइनजों खौसे गैयाबाबो माखासे खोथायाव रावजोंबो जाहाथे एलायन्सआव लाया हसिया जों रिजनेलजों रिजनेल जाहाथे जायोब्लाबो एलायन्स जालायलायो बेनिफ्राय बिजेपिखौ गाख्रेबनो हायो बेखौ आं आर'ज खालामबाय दा नोंथांमोना मा सानदों कमेन्ट हरबानो जाबाय एसेनोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ।